मा जाखो नोंथां भुत नुनाय बायदि माखौ नुनानै बागदावखांखो भुत नङा नोंथां जम राजा जम बेनिबा सोरनिबा थैनायनि फारि जालायखोलै बाहादुर सिं नोंथां नोंथाङा जाय गथ'खौ साख्रि होनो होननानै लाबोदों बे गथ'आ रावबो नङा नै देरहासारा बानासि फोरदाननि फिसालासो मा बेखौनो जोंहा आइ आबिरनिसो बिजामादै फसायखुमानानै दंमोन खोनासं बे जिबौ गांसोमखौ जिबौ हमग्रा हावालिफोरनो हमहोनांगौ आरो जिबौ जोबग्रा खादायाव जोबनानै दोननांगौ हाब सार जिबौ हमनायनि कर्सखौ आंबो रोंगौलै ननसेन्स सोर सालाब्रा फनबो हरो रायोबो अ नङा खेरखादारि बाबु आं नोंथांखौ रायाखैथ' आंनि पिएखौसो रायदों ओह मोसाहारि बाबु बुंनाय आं नोंथांनो मा खामानि मावनो हायो खोनासं नोंथां प्रम'सन होग्रा फैदों प्रम'सन थेंक इउ सार थेंक इउ खेरखादारि बाबु साख्रिनि प्रम'सन होग्रा नङा सोरगोआव थांनायनि प्रम'सन होग्रासो ओहो बेबादिसो मोसाहारि साहाब नोंथाङा बेनि थाखाय खर'दासा मा खालामनांगौ आं दंसै ओके थेंक इउ मेलेख' मा सार बे केन्डिडेटखौ लेंना लायदो थां जागोन इसोर किल'कर होग्रा नै थांबायबो दानो फैफिनबायबो आं बाहादुर सिं नोंथां जोंनि सिंनि बाथ्राखौ मा नोंसाजों एमनखि नोंथांनि हिन्जावाबो मिन्थिनो मोननाय नङा बुजिबायथ' नङाब्ला बाथ्राया गुबुङोब्ला मा आंल' जों गासिबो सार लाबबाय आं नै लेंनानै सारा आंखौ लिंहरदोंमोन नामा देरहासार आं नोंनि डकुमेन्ट्सखौ नायजोबबाय दुखु गोनां बाथ्रा नोंसोरबायदि ब्रिलियान्ट गथ'फोरखौ जोंसो नागिर साख्रि नायै साख्रि सोसन होनांगौमोन नाथाय नोंसोरसो मा बुंबावनो जिखि जादिया दा मोजां पस्टनि भेकेन्सि गैथ'आ नाथाय नों मोनसे नङा मोनसे पस्टखौ मोनगोन बे हले सियर जागोन बाबु सिन्था खालामनाङा नोङो जोंना किल'कर होग्रा आफा इसोरा थिगखौनो बुंखाथारो नै आंबो डायरियाव रेकर्ड खालामनानै दोनखाथारसै आच्छा देरहासार नोङो एपइन्टमेन्ट मोनसान्दि आंनावनो फैनानै थाफैथ'दो हो सार एफा मानो खस्थ' थाफैयाबाबो जागोन नामा नङा होयैखौ बिनानै मोनानो जासिनायखौ ना खालामनो हामानो नोंखौ लजिं थायो होननायखायसो थिनबाय आरो नोंथ' रावबो नङा बिथां बाहादुर सिंनि जानो गोनां बिजामादै आरे लोगो बिहावा बिजामादैनो साख्रि थिक खालामनानै होखाबाय बिहावसोरा एमएलए साहाबाबो थानो रुम हगारलायनानै होबावबाय बेयाव गमथाथा थानांगौनि मा बाथ्रा दं लोगोखौ नागारलांनो बाखादों बियो आइदे नै लोगोआ नोंना बेसे आखाइ थांलाय जासे खेबना होबाय हनै
बेनि मा गोनां जाखो? बेनो नोंसिनि गोजान जानायखौ खाथि खालामगोन। लोगो जों नोंसोरजों खाथियाव थाबाय थाब्ला जानाय नंला मानोना जोंहाबो डिउटि दं। अर्थात खौरां बुथुमनानै फट' खेबनानै खौरां बिजोंनो दैथायहरनाय बेखौनो बुङो जार्नालिस्ट। आरो आंखौ बे खामानियाव केमेरामेननि खामानि मावनानै मदद होगोन। नैबे गाजोला बराबर बर' गायारिया। थाथ'लायदो लोगो। Have a good day. Bye. See you. खोनासं, नों दानो आंखौ हनुमान थानसालि दरखं मोखाङाव लोगो हमनांगौ। अके? नैबेनो आंनि नांगौ मानसिया। Okay, sir.
जेबो खालामनो हायाखिसै Oh shit! Oh, देरहासार ओइ गोबाव सम जानायखाय आं नोंखौ फैलासो सानबायमोन आं सिन्थासो खालामबायमोन नोंखौ लामायाव माखासे दुथां मानसिफ्रा आंखौ गाग्लोबदोंमोन सार मा औ सार ओंखायनो गोबाव जादों साला सोर बेलाय आंनि मानसिनि सायाव बेबादि जिखि जाया उनाव मिथिसिगोन सोरनि बे हाबाया मेलेख' नै गुरब्ला सफैबायबो आङो आफा इसोर खिल'खर होग्रा थांदो थां बिनि खथाखौ दिन्थिहैदो दे जागोन आफा इसोर खिल'खर होग्रा फैदो माबा मोनसे गोदान सोलोंथाय हगारना दिनै आंहा गोसो मोजां जायाखै एसेबो गोसो मोजां नङा मा गेलेनाय जाखोलै बे नेवलाय गेलेनाय ना मा मिलायनाय जाखोलै बे हा देरहासार फै फै नोंखौनो लामा नेनानै दंमोन मानोबा सार माबाफोर गोनां खामानि औ हरखाब दिल्लीयाव थांनांगौ जानानै फैदों पार्टी मिटिंआव एटेन्ड जानो नों स्टेशनाव थांनानै काउन्टारनिफ्राय गांसे रिजार्भ टिकेट बुकिं खालामनानै लाना फै जागोन सार चेकिं खालामनांगौ दिगियाखैलाय ओइ सोरनि लास बिलाइ आं मिथिया सार मा मिथिया आं मिथिया सार ओइ एलसिम अके सार